थार फिननाय होनो ओंखारदोंमोन ना बेखौ थांनाय सानैयावनो होनो गोनांमोन किन्तु due to some unavoidable problems I could not come live and announce the winner आङो हायाखैमोन सोराव लाइफआव गैथ'वा लाइफआव फैग्रोसो सोर सोर लाइभखौ नायनोसै बिनि उनाव दिनैनि रिजाल्टनि एनाउन्समेन्ट खालामनोसै रिजाल्टनि एनाउन्समेन्ट खायसे सोंहरदोंमोन रिजाल्टआ मा जाखो ओरैनो थखायबाय नामा बान्था होगोन होननानै थखायनायथ' नङा थखाया किन्तु आंना भटा सिमा बिराद प्रब्लेम होदोंमोन भटा सिमनि थाखायनो ओरैबायदि लाइफआवनो फैनो हायाखैमोन लाइफआव फैनानै एनाउन्स खालामनो गोनांमोन नालाय रिजाल्टखौ बेनिफ्राय फैनोनो हायाखैमोन सिम गाज्रि जानानै गुबुन मोनसे सिमाव लाइभ जाया आंनिया नाइस गुड ब्र अमित ब्र थेंक इउ जोङो आं कुइसन सोंदोंमोन ना हाउ मेनि फिंगार्स आर देयार इन हिउमेन बिं गोबाङानो गोबां एन्सार होदों बेनि गेजेरावनो आङो मोनसे राइट एन्सारखौ पिक खालामगोन आरो बे आङो गुगोलनि गेजेरजों माने रेन्डम इउटिउब कमेन्ट पिकार बे वेबसाइटनि गेजेरजों राइट एन्सारखौ आङो पिक खालामगोन आरो बिनोनो बान्थाखौ हरनो नाजागोन नायनोसै सोर मोनो दिनैनि बान्थाखौ के डि ब्र नोंखौथ' सिनाय मोननाय जाखाबायलै आङो नायखाबाय थायो नालाय भिडिअखौ कमेन्टफोर हरखाबाय थायो थेंक इउ ओमफ्राय एक सेकेन्ड दे लाइभआव फैग्रोथो 19 जन नायगासिनो दङ लाइभखौ नायनोसै साबैसे 100 जनसो फैनायबा हामगौमोन गामा खालि 100 जननि बाय बारो दिनैबो 100 जनसो फैबाबो जागोन स' हाउ मेनि फिंगार्स आर देयार इन हिउमेन बिं बे कुइसननि एन्सारखौ दिनै एनाउन्स खालामनो नागिरदों गोबाङानो राइट एन्सार हरदों आरो हयथ' गोबाङानो खबरा मोजां दे एमके दिनैथ' आङो कमेन्टनि रिप्लाइखौ हरगौ हालिया दिनैनि थांखिया बेलेग नालाय आं मालाबा ओरैनो कमेन्ट फरायनो होननानै लाइभआव फैखायो नाथाय दिनैनि थांखिया कमेन्ट फरायनो होनना फैयाखै बिनि गेजेरावनो रेन्डमलि सोरनिबा कमेन्टफोरखौ पिकआप खालामनानै फरायनो नाजागोन दिनैनि थांखिया जाबाय आङो 16 तारिखआव मोनसे कुइसन सोंदोंमोन हाउ मेनि फिंगार्स आर देयार इन हिउमेन बिं बिनि राइट एन्सारखौ जायनो हरनो हागोन बिनोनो गांसे बान्था महरै मोनसे बुस्थु बावहरनाय जागोन होनना बुंदोंमोन आङो आरो बे बान्थाया बिजाब गांसे मोजां बिजाब जाय बिजाबफोरखौ आं फरायनानै इन्सपायार मोनो वर्ल्डनि बेस्ट सेलिं बिजाब बियो जाय बिजाबफोरखौ माने वर्ल्डआवनो फानो वर्ल्डनि मानसिफ्रानो फरायो आरो गोबां इन्सपायार मोनो बे रोखोमनि बिजाब गांसे बान्था बावहरनो होननानै आं बुंदोंमोन आरो थिग बे बाथ्रा होनाय लेखायैनो दिनै लाइभआव फैदों 32 मानसिफ्रा नायगासिनो दङ एसे बुरजा फैबोनायबा हामगौमोन जियानो जा बुरजा फैबा बाहाय फैबाबो आं रिजाल्टखौ माबागोन डिक्लेयार खालामगोन जायखौ डिक्लेयार खालामगोन दसे रायज्लायना लाग्रोनि बेनि उनाव रिजाल्टखौ डिक्लेयार खालामनोसै कमेन्ट फरायनोसै क्रिएटिभिटी अफ कास्मा गुड इभिनिं सार नाइस टु मिट इउ इन लाइफ थेंक इउ सो माच गुड इभिनिं एमके खबरा बिराद मोजां मनेस्वर बर' हाय के डि दा मोजां जाबाय नामा भडाफना मोजां जाबाय आं लाइभ फैगासिनो दङ दा भडाफनजोंनो नाइस अके थेंक इउ अमित ब्र स' लाइभखौ लाइफआव साबैसे फैना लाग्रोनि कामेस्वर नार्जारि हेलौ हाय लाइफआव सानैसो फैबावोबा डिक्लेयार होनोसै आङो आंनियाथ' लाइफआव बारा फैखाया नालाय ओरैबाबो दासो 31 जन बारा गाबाव खालामबाय थालिया आङो कृष्णकान्त बर' ब्र न'आ बहा आंनियाथ' बाक्सायाव आं रिजाल्टखौ एनाउन्स खालामसै नामा ओरैबाबो आंना लाइभखौ बारा नायखाया 30 जन 50 जन जाबाबो जायो 34 जन जाबाय 34 viewers are watching my live video so thank you so much to those 35 persons who are watching my video okay so I am gonna announce the result pick खालामनोसै आङो
आच्छा जोंनि भिडिअ'आ मामोन भिडिअ'खौ नायनोसै आंथ' लाइभआव बिरखां खोन्थादो आदा खोन्थानोसै पिक खालामनोसै पिक खालामनांगोन आं पिक खालामाखैनो नोंथांमोननि सिगाङाव खालामाखिसैनि पिक ओमफ्राय जोंनि भिडिअ'आ मामोनथाय जोंनि भिडिअ'आ सेकेन्ड आङो बेलेग मोनसे मबाइलाव सार्च खालामनि जिएमबि लाब्रा बरिया बाक्सा गरायसरनि लाब्रा गरायसरनिलै माथोआवनो मिथिखायो खोमा माथोफोराबो असाइसना खाब्रां सिब्रां रावफ्रा दाउखा दन्दानि बायदि गोदै नङाना मालायनि बायदि खाब्रां सिब्रांसो माथोफोराबो साइज गैया भाइस गैया दाउखा दन्दानि रायलायनाय जियानो जा 45 persons are watching my live video, so thank you so much to those persons who are watching my video. It has reached 47 persons. They are watching my live video, so thank you so much to those 47 persons who are watching my video. Okay, many thanks. GMB labra nongale ada mozang show. Oh, thank you. Are cartoon production sar nikho dari kho mozang dong. Okay, thank you. Dari kho agna dari apa le? बारा मोजां नङा मोगथाङाव सिखा एन्जरनि बायदि जाथिथि गाबस्रें बेबायदि दारिया बारा साइज गिबाङा गुबुनफोरनि बायदि नङा राहुला मा बुंदो देरहागोन सार कम्पिटिसनाव नायनोसै राहुला कमेन्ट हरदोंमोन ना जियानो जा नायगोन सोर देरहायो नायनोसै निउसाव थेंक इउ मोगथां ब्रह्म थेंक इउ सो माच इउ आर निउ टु माय चेनेल पिके ड्राइभार आंबो फैलायदो र' नोंथां थेंक इउ नोंखौबो नुबाय थायो आङो पिके ड्राइभारखौबो आं सिनायजोबफ्रामजोब्बायानो मुंफोरखौ आंनि भिडिअ नायग्रा आंनि कमेन्ट लिरग्रा प्राय सिनि मोनजोब्बाय नामफोरखौ बिग फेन अके स्मल ब्लग्स थेंक इउ सो माच मंगल सिंह बसुमतारी हाउ आर यू आइ एम भेरि फाइन अके आइ एम भेरि फाइन कमेन्टखौथ' फरायजोबनो हानाय नंला हाउ आर यू ब्रादार आइ एम भेरि फाइन एक्सेलेन्ट अके जोंनि भिडिअ'आ थार फिननाय होगिरनो बान्था बावनाय जागोन बेबायदिमोन टाइटेला थ' जोङो पिक खालामनोसै लाखै आं भिडिअ'नि लिंकखौ कपि खालामना लाबाय जिएमबि लाब्राया बुंदों ओंखाम जायाखैनो बेनिफ्राय जाखांबाय नामा जायाखैना आकाशा बुंदो मंगल सिं बिग फेन स्मल ब्लग्स थेंक इउ बिराद गोजोननाय मोनलै वेस्ट लेसन दासो नुदों सार अके आङो नामफोरखौ गोसोआव थाफ्रामजोब्बायानो पिके ड्राइभार सोमखोर अफिसियेल मैखोम ब्रह्म मोगथां ब्रह्म नार्जारिखौ मा ओंख्रि जायाखैनो राहुल जिएमबि गोसोआव थाखाजोब्बाय कार्टुन प्रडाक्सन एकदम नामफोरखौ जिएमबि लाब्रा बिरखां कृष्णकान्त कामेस्वर आंनि भिडिअ नायग्राफोरखौ आं प्राय माने मुखासथ' थाफ्रामजोब्बाय आरो जियानो जा र' बारा बुकिया सोरबा गाज्रि मोनगोन बारा बुकिबाय थाबा जा उद्देश्यआव फैदोंमोन बै उद्देश्यआव थांनि जों दा बेनिफ्राय आङो गुगोलाव थांनि नोंसोरनोथ' खिथिनो हागोन हाला ओरै नुगोना नुवाबा दायो खिथिगोन दानो खिथिया ओरै खिथिगोन र' दायो आङो थांनोसै माबायाव थांनोसै आं दा क्रिएटर मा बुंदो र' कमेन्ट नैथिसो फरायनांगौ एथिबाय थादो बिजय नबजित नार्जारिनि थाखाय एसे 52 मासि दंखायो नालाय बेनो प्रब्लेम बेनिफ्राय मा होनदोंलै लागाव सोमदोन बसुमतारी सारखौ सानजारि राव रायज्लायग्रा खायफा अट मोननो हागौ बाट सारा बर' हारिनि सासे सानसुमै एन मटिभे थेंक इउ सो माच क्रिएटिभिटि अफ बाक्सा हायोथ' हानायाथ' हायोलै गुबुनफोरनि बायदिबो रायज्लायनो हायो खिन्थु बेलेग बेबहार खालामो आरो ना नङाबाथ' गुबुननि बायदि जेनेबा बै जोंनि बाक्सानि नङि बायदि एसे साफा रायज्लायनो हायो खिन्थु साफा रायज्लायनांगौखौ इम्परटेन्ट सानना लाया आरो ना जोंनिया जिबायदि रायज्लायो जोंनि बाक्सायाव बिदिनो रायज्लायो आरो बुजि मोनो नोंसोरनिखौबो ओरै सोनाबारिनिफोरखौबो बुजि मोनो एसे रायज्लायनोबो हायो मालाबा गोसो जायोबा खिन्थु बारा इम्परटेन्ट साना डाइलेक्ट बाहायो आरो आंना आंना बे स्पेसियेल नालाय डाइलेक्ट स्पेसियेल बिराद आर्टिफिसियेल बानायनानै बुङा आरो आंना रावफोरखौ बिराद आर्टिफिसियेल बिराद स्टेन्डार्ड लेंगुवेज बा बिराद आर्टिफिसियेल बिराद माने समायना खालामनो लुबैनानै रायज्लाया आरो आङो खाटां आरो थाल्लानि मा होनना बुङो माबा मोनसे सा बुङो ना थाल्लानि फिसा गाल्ला थुलायसा माबा डाइलग बुङोमोन ना बै रोखोमनि आरो र' जियानो जा जोङो थांनोसै इउटिउब कमेन्ट रेन्डम इउटिउब कमेन्ट पिकार बेयाव जों गुगोलाव सार्च खालामबाय जा जोङो नैबायदि मोनबाय थांनोसै नैबायदि नुगोन ना नुनाय नङा दायो जेखिजाया नैबायदि खिथिगोन आं नामखौ सोर मोनो
ओमफ्राय राइट एन्सारखौ बुंना लाग्रोनि आङो हाउ मेनि फिंगार्स आर देयार इन हिउमेन बिं मानसिनियाव गासै बेसेबां फिंगार्स दं आं बर'जों सोङाखै रे बर'जों सोङोबा एसे आलदा जायो कुइसननि एन्सारा ओंखायनो आं इंलिसजों सोंदों हाउ मेनि फिंगार्स आर देयार इन हिउमेन बिं मानसि हारिनियाव बेसेबां फिंगार्स बेसेबां आसि दं होनाखै आङो बर'जों सोङाखै ओंखायनो बर'जों आसि होनना बुङोबा 20टा थायो आथिंनिखौबो आसि होनना बुङो आखाइनिखौबो आसि होनना बुङो बर'आव खिन्थु इंराजियाव आथिंनिखौ आसि होननानै बुङा आथिंनिखौ ट' होनना बुङो TOE ट' होनना बुङो आरो आखाइनिखौसो फिंगार्स होनना बुङो ओमफ्राय आंनि सोंथिया फिंगारखौ सोंदों आङो ट'खौ सोङाखै ओमफ्राय माखासेया 20 होनना बुंदो 20 होननायबा आं बुंगौमोन जे हाउ मेनि फिंगार्स एन्ड ट'स इन हिउमेन बिं अके हाउ मेनि फिंगार्स आर देयार इन जेनेबा 20टा जानायमोनबा बिनि कुइसना माबायदि जागौमोन हाउ मेनि फिंगार्स एन्ड ट'स आर देयार इन हिउमेन बिं ओरै जागौमोन खिन्थु आङो ट'सखौ इनक्लुड खालामाखै सोंथियाव ओंखायनो हाउ मेनि फिंगार्स आर देयार इन हिउमेन बिं मानसिनियाव मोनबेसेबां आसि दं माने फिंगार्स दं एक्सक्लुडिं आथिंनि आसि मानो होनबा आथिंनि आसिखौ इंराजियाव ट'स फिंगारखौनो बुंखाया ट'स होनना बुङो दा जों थांसै जों दा पिक खालामनोसै भिडिअखौ गुसुं खालामनांगोन ना आं बेयाव थांबाय नैयाव थांबाय नैबेयाव नुदों ना नैबेयाव आङो दा भिडिअनि माबाखौ सोना होनोसै नैबेयाव लिंकखौ सोना होनोसै आं बेयाव लिंकखौ सोना होनोसै जोंनि भिडिअनि टाइटेला माबामोन ना सोंथार फिननाय होग्रिनो माने बान्था बावनाय जागोन दा एक्चुअली बिनि थारफिननाया हाउ मेनि फिंगार्स आर देयार इन हिउमेन बिं बिनि थारफिननाया गासै 10 देयार आर 10 फिंगार्स इन हिउमेन बिं मानसि हारिनियाव गासै मोन 10टा फिंगार्स दं अके ओंखायनो जाय एन्सारखौ 10 होननानै लिरहरदोंमोन कमेन्ट बक्सआव बिथांमोननि गेजेरनिफ्राय सासे सायख'नाय जागोन गोबाङानो थार एन्सार हरदों दा बान्थाखौ मोनसेल' होगोन नालाय आङो ओंखायनो आङो कमेन्टखौ पिकआप माबा खालामनोसै आदसा आं सोबाय दाना आं रेन्डम माबा खालामनोसै स्टार्ट खालामनोसै पिकआप खालामनोसै आं दा सरि फिल्टार डुप्लिकेट मोननै हरनायखौ माबा खालामनि एक्सक्लुड खालामनि आदसा जाबाय include replies to include ओके इखौ नांथ'ला includeखौ filter comment based on a specific text exclude back लिखौ नांला and ओके ओमफ्राय इखौ सयदो 6 + 2 8 जायो आदसा ओमफ्राय आङो get YouTube comment थांनोसै जों दा आदसा गासै कमेन्ट आंनाथ' बारा कमेन्ट फैखाया नालाय गासै कमेन्ट नैबे 92टा कमेन्ट फैदों नुगोन ना नुवाथाय नुगोन हेल' नुगोन ना नुवा जायखिजाया नुवाखै राइट एन्सारखौ खिथिगोन आङो गासै 92टा कमेन्ट्स फैदों बे भिडिअआव अनलि 92 कमेन्ट्स फैदों आरो बे 92नि गेजेरावनो माखासे रं एन्सारबो दोङो कारेक्ट एन्सारबो दोङो दाना कारेक्ट एन्सारनि गेजेराव जोङो मोनसे कमेन्ट सायख'नि जायनि एन्सारा देयार आर 10 फिंगार्स इन हिउमेन बिं अके दाना जोङो स्टार्ट खालामनोसै नै स्टार्ट बटन दङ ना स्टार्ट बटनाव थुनोसै नैबे स्टार्ट बटन मानो नुवाथाय नैबे स्टार्ट बटन नै स्टार्ट बटनाव थुनोसै जों दा स्टार्ट बटनाव थुनोसै फिल्टार खालामनोसै जों दा फिल्टार खालामनोसै बेयाव थुबाय आं फिल्टार खालामबाय नै पिर खारगासिनो पिर खारदो नै पिर खारदो आदसा फैबाय बेनिफ्राय उइनार जादों मिस्टार डट 16FF मोन बियो फायदो खिन्थु बियो 20 फिंगार्स होनना बुंदो बेबो जानाय नङा आरो खनसे जोङो फिल्टार खालामनांगोन बे बुंदों मा देयार आर 20 फिंगार्स इन हिउमेन बिं 20 फिंगार्सआ कारेक्ट एन्सार नङा देयार आर 10 फिंगार्स इन हिउमेन बिं फैनांगोन अब्ला जोङो बेखौ उइनार हिसाबै हमनाय जानाय नंला मानोना बिनि एन्सारा कारेक्ट नङा बिनिया जोङो बेलेग मोनसे आरो खनसे जोङो सेकेन्ड राउन्ड खालामनोसै सेकेन्ड राउन्ड जोङो स्टार्ट खालामनि इयाव दोङो पिक एनादार उइनार जों पिक खालामनि आंहा थुलायबाय थांबाय थादो दानिया फैबाय मा सिमान्तआ मोनदोंमोन खिन्थु सिमान्तनि एन्साराबो राइट नङा बेखौबो जोङो इगनर खालामगोन सिमान्तआ बुंदो वी हेभ 20 फिंगार्स 10 feet and 10 in hands सिमान्तआ बुंदोंमोन जोंनियाव गासै 20टा फिंगार्सफोर दङ जोंनियाव 20टा फिंगार्स गैया जोंनियाव 10टाल' फिंगार्स दङ अके
दा सिमान्तआबो मोननाय नंलिया नै very sorry सिमान्त नोंबो मोननाय नंलिया जों दा नेक्स्ट एनादार उइनार सेलेक्ट खालामसै जोङो नेक्स्ट पिक खालामसै थुबाय आङो थुबाय नै पिर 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 खारदो खारै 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 ओरै खारै खारै सोर मोनलायखो दा नायलायनोसै जोङो जुमि मुसाहारिया सिलेक्ट जादोंमोन नाथाय बिनि एन्साराबो कारेक्ट नङा बियो लिरदों मा according to me there are 5 finger in a human being मानसिनाव मोनबा आसि दङ आसि नङा फिंगार बर'जोंबा एसे आलादा जायो दे आसि होनना बुंबा बर'आव आथिंनिखौबो आसि होनो आखाइनिखौबो आसि होनो खिन्थु इंराजियाव आखाइनिखौल'सो फिंगार होननानै बुङो आथिंनिखौ फिंगार होना ट'सो होनना बुङो TOE ट' बेनिखायनो there are 20 fingers in human being जुमि मुसाहारिया सिलेक्ट जादोंमोन नाथाय बिनियाबो एन्सारा कारेक्ट नङा नेक्स्ट उइनार सेलेक्ट खालामनि जों दा नेक्स्ट उइनार थांबाय थादो नै थांबाय थादो सोर सेलेक्ट जायो नायलायनोसै सोर बियो फरायना नायनोसै आङो नङा सामियान गड गेमार बियो ओंखारलायबाय बिनि एन्सारा कारेक्टआनो मा लिरदों there are 10 fingers in human being correct सामियान गड गेमार दा जोंनि उइनारा जाबाय सामियान गड गेमार बिथाङा सेलेक्ट जाबाय बिथांनि एन्सारा कारेक्ट बाकिखिना सेलेक्ट जादोंमोन नाथाय बिथांमोननि एन्सारा कारेक्ट नङा दा सामियान गड गेमार बियो सेलेक्ट जाबाय बिनि एन्सारा कारेक्टमोन आं दा बिथांनो बान्थाखौ हरगोन दा बान्थाखौ मारै हरनो दा बान्था हरनाया जाबाय बेनो नैबे भिडिअनि डिसक्रिपसन बक्सआव आंनि इन्स्टाग्रामनि एड्रेस मोनगोन इन्स्टाग्रामाव थुनानै आंनो नोंनि डिटेल्सखौ हरनांगोन सेमियान गड गेमार बेनिफ्राय नोंनो बान्थाखौ मारै हरनो हायो नोङो बबे जायगानि नोंनि डिटेल्सखौ आंनो आंनि इन्स्टाग्रामाव गासै डिटेल्सखौ हर आं नैबे भिडिअनि माबायाव डिसक्रिपसन बक्सआव आंनि इन्स्टाग्रामनि लिंकखौ होना दोनगोन इन्स्टाग्राम एकाउन्टनि बे इन्स्टाग्राम एकाउन्टआव नोंथांनि सेमियान गड गेमारनि फंबायनि एड्रेसखौ हर डिटेल्स हर आं नोंजों रायज्लायगोन नोंनो मा रोखोमै हरोबा बान्थाखौ नोंनो हरनो हागोन बाय पस्ट ना नोंनो डाइरेक्ट आङो एमाजन फ्लिपकार्टनिफ्राय डाइरेक्ट नोंनि एड्रेसखौ हरनानै नोंनो बायना हरखानि जिखिजाया जों रायज्लायनानै नोंनो बान्थाखौ हरनाय जागोन थाबैनो सेमियान गड गेमार कंग्रेचुलेशन्स फर विनिं द गेम मोनसे रोखोमनि गेमानो इबो स' सेमियान गड गेमारनो कंग्रेचुलेसन हरबाय स' गोजोनबाय बिराद गोजोननाय मोनबाय स' आङो नेक्स्टआव आरो बिदिनो माखासे सोंथि लानानै फैगोन एजुकेशन रिलेटेड कुवेशन्स नोंथांमोन लानानै फैगोन जायनो कारेक्ट एन्सार होगोन बिथांनो बेबायदिनो गिदिरथ' बान्था होनो हाया फिसा मोजां आरो खिन्थु हेल्पफुल बान्था होनो नाजागोन आरोखि स' बेनो स' होमबा सेमियान गड गेमार कंग्रेचुलेसन होबाय सेमियान गड गेमारा बेयाव दङ नामा दङबा खनसे आखाइ थांना हरनाय सेमियान गड गेमारा दंबाय बायो नामा इयाव गान्जा फाग्ला बड' ब्लग बिग फेन सादा ओइ थेंक इउ गान्जा फाग्ला बड' ब्लग खुलुमखायो आङो मानो सुपारस्टार खालामदो सुपारस्टार खालामाबाबो जायोना पिकआप खालामखायो आङो एनिवे थेंक इउ सो माच फर मेकिं सुपारस्टार अके गान्जा फाग्ला बड' ब्लग्स थेंक इउ सो माच सुपारस्टार खालामदो 40 रुपिसनि खामाबाबो जायो खामदो खिन्थु खामनायखाय बिराद मोजांसिन जादो थेंक इउ एनिवे मुं थाखायो आंनो खारन आं नायग्राफोरा लिमिटेड खा आंनि भिडिअ नायग्रा आंनो कमेन्ट लिरग्रा आंनो लाइक मारिग्रा भिउवार्सफोरा साबस्क्राइबारफोरा लिमिटेड खा प्राय मुखास्थ' दंजोबखायो आङो गान्जा फाग्ला थेंक इउ सो माच गान्जा फाग्लाया बड' ब्लग ना नायदो बयबो आंबो नायगोन आं साबस्क्राइब खालामखायो आं बयनिखौ साबस्क्राइब खालामखायो गान्जा फाग्लानिखौ आङो खालामथ'वाखैमोन खोमा दा खालामनोसै आङो जुदि गान्जा फाग्लानि ब्लग दङबा नायगिरगोन आङो एनिवे थेंक इउ सो माच गान्जा फाग्ला बड' ब्लग आरो जुदि गुबुनफ्राबो बे गान्जा फाग्ला ब्लग बड' ब्लगखौ नायनानै साबस्क्राइब खालामदो एमके कंग्रेस ओमफ्राय बै सेमियानखौ आङो लाइफआव फायना फैयाखै बियो सेमियान गड गेमारा नायगौमोन आं खनसे बिखौ सेमियान गड माबाखौ बेदगाल' यादा मोजां मानसिया मानो टेप ना तापलै ताप थैयो नाथाय गाज्रि ओइ मिथियालै मानो थैयोथाय आंबो थैगोन बायदि मोनास्लाबाय हादर आङो बेमार मोनसे जाबाय थादो थायोबाथाय उपाय गैला आरो ब्लग मोनसे बानायनांसिगोन ओइ आं थैनोसै होननानै
one of the best youth motivator. Thank you Krisnokanto bro. Ang बै सेमियान गड गेमारा लाइफआव फैना फैयाखैथाय बियो बान्था मोननायखौनो मिथियो नङा दा बियो गान्जा फाग्ला सुपार साट 40 रुपिस हरबाय थेंक इउ लै गान्जा फाग्ला आदा बियो बर' नङा खोमा बान्था मोनगिरिया बर' नङाबा सेलेक्ट खालामफिनगोनलै आङो so okay is Semian God gamer available in my live video if you are available please raise your hand if Semian God gamer is available or if he is watching if he or she is watching my live video please raise your hand so that I can recognize or identify you and I request you to contact with me in the Instagram link that is given in the description box of this video okay অসমীয়া নহব জানা নাই আপুনি যদি বড়ো নহয় ইনষ্টাগ্ৰাম লিংক দিয়া আছে এইটো ভিডিও ডেসক্ৰিপশন বক্সত মোৰ লগত কন্টাক্ট কৰিব মই আপোনাক অতি শীঘ্ৰে মানে প্ৰাইজটো দিয়াৰ কাৰণে চেষ্টা কৰিম যত্ন লম আচ্ছা ঠিকানো 21 মিনিট थांबाय रायलायनाया सोमखोर अफिशियेल आदा बियो बर' नङा आच्छा मिथियालै अग्निपथआव लाबना लस जागोन ब्र अग्निपथआ नों जेरै लायो लाबबो दोङो बेयाव ओंखायनो बुंदों आं मोनसे भिडिअ होदोंमोन ना अलवेज बी अप्टिमिस्टिक नट पेसिमिस्टिक नोङो जुदि पजिटिभ माइन्डजों एप्रोच खालामनो हायोबा जेरावबो लाब जायो मानो होनबा नोङो गोबां मानसिया साख्रि मावथाबबाय थानोबो बायो अग्निपथनि सोमोन्दै बुंदों आङो 15 बोसोर गाहाम साख्रि मावथाबबाय थानोबो बायो 4 बोसोर साख्रि मावनायनि उनाव नोङो खमसे खम बेसांसो मोनगोन 20,000सो मोनगोन नोङो 4 बोसोराव सरि 20,000 नङा सोरबा जाम्बा होनगोन दा आंखो 20,000ल' होननायनि 20 लाखनि बाय साव मोनगोन नोङो 4 बोसोराव दरमा हिसाबै मोनबोगोन 5 बोसोराव 30,000 मोनगोन पार मान्थ थाङै 4 बोसोर जानाय लोगो लोगो 40,000 मोनगोन पार मान्थ अब्ला नोंथाङा गासै दरमा मोननायजों आरो रिटायार मोनखालि बोसोराव रिटायार मोननाय समाव नोंथाङा 11,00,000सो मोनगोन होमबा टोटेल नोङा 20 लाखनि साव मोनो 4 बोसोराव ओमफ्राय सेलारिनि खमायाव सरि रिटायारमेन्टनि खमायाव 11,00,000 मोनगोन नोङो 11 मानिफ्राय नोङो स्किल सार्टिफिकेट माबा माबि एक्सपिरियेन्स मोनगोन बेजों नोङो पेरामिलिटारि फर्सेसआवबो नोङो जइन खालामफिननो हायो रिजइन खालामफिननो हायो प्रिफारेन्स होनाय जागोन खारन जुदि 18 बोसोराव साख्रि मोनोबा 19 20 21 22 बोसोर रिटायार मोनगोन 22 बोसोरावथ' नोंनि बडिया ताग्रायानो थायो डिफेन्सआव मावनाय मानसि ताग्रा जागोन ना नोङो डेफिनेटलि सीआरपीएफ बीएसएफ सीएसएफ फोर मोनफिनखागोन आरो नोंनिया बिथिंगालै स्किल सार्टिफिकेट थाखाबाय एक्सपिरियेन्स थाखाबाय अग्निवीर होननानै नों जुदि प्रमाण होनो हायोबा प्रिफारेन्सबो मोनखाबाय नोङो सीआईएसएफ बीएसएफ सीआरपीएफ माने आईटीडीपी इंडियन आसाम पुलिसफोराव नोङो इजिली नोङो माने साख्रि मोनफिनगोन आरो नोङो खारनो हाफिनगोन आरो नों इन्टारभिउ रिलिफफोराव नों एटेन्ड जाबानो नों मोनफिनखागोन मोजांबो बियो पजिटिभलि लायोबा बिराद मोजां बियो इन्डियान आर्मी मावनानै नोङो पेरामिलिटारि फर्सेसआव नों मावफैफिननो हायो आरो इच्छाबा नोङो मावालासिनो थानानै लन सन लानानैबो शपिं मल बा माबा मोनसे गिदिर इस्टाब्लिशमेन्ट नों फाथिनोबो हायो अग्निपथआ लाबबो दङ जोङो नों जेबायदि लायो बेबायदिनो बुस्थुफ्रा अग्निपथनि जितु स्किम बेयो मोजांबो गोबांनि थाखाय खिन्थु गोबाङानो गिदो जेनेबा आरो पलिटिकेल अपोजिशन पार्टिफोराबो अर सुना होयोना जे माने गथ'फोरखौ उन्दै गथ'आवनो माने साख्रियाव सोनानै 4 बोसोरनि उनाव बिसोरखौ हेगारना होगोन बिसोरनि जिबना मा जागोन आरो 11 लाख मोनगोन नों 11 लाखजों नों आजादि नोङो खामानि मोनसे स्टार्ट खालामफिननो हायो आरो नोङो 11 लाख मोनबाय थिगानो दोङो नों पेरामिलिटारि फर्सेसआव जइन जाफिननो हायोना जाफिनबानो जाबाय नोङो बेकार जानो गिदोबा आरो गोबाङानो सानदों जे बे गथ'फोरा 22 बोसोरावनो रिटायार जाना फैनानै 22-23 उन्दै बोसोरावनो अग्निपथनिफ्राय रिटायार जाना फैनानै बेकार जायोबाथाय उग्रपन्थियाव थांगोन नामा मागोन नामा बेबायदि मोनसे माने नेगेटिभ सानदों आरो मानसिफ्रा आरो अपोजिशन लिडारफोरा एक्चुअली अर सुनानै होयो आरो मा जायो मानसिफोरा जेनेबा नैबायदिबो सानदों गोब सिनसियार सिभिलियान मानसिफ्रा जे 4 बोसोरनि उनाव रिटायारमेन्ट जागोन बेयो मा मेन्टेलिटि थानो जुद्ध खालामनो थाखाय कारगिलनि बर्डाराव चाइनानि बर्डाराव बे मानसिया 4 बोसोरनि उनाव रिटायार जागोन बे अग्निवीरा मा मेन्टेलिटिजों बियो डिउटि होगोन बियो बिदि सानदों बायदि साननो हायो जायो जि मोनो बेखौनो मावबानो जायो माव फरायनो खिन्थु मावबाबो माबा बै फरायनाय इन्ट्रेस्ट गोनां गथ'फ्रा मावनाङालै हायार सेकेन्डारि फरायफुनाय गथ'फ्रा बेफोर साख्रिखौ मावनाङालै डिफेन्सआव साइज खाराबनो खिन्थु जेनेबा सोरबा फरायनो गोसो गैथारलिया फरायनोबो हाथारा बिराद फरायनो बायो बै मानसिफ्रासो मावजायो मावोबा नङाबा जिद्दियाव नों आरो फरायनाय गथ'फ्रा मावनाङा फरायनायाव गोसो दंबा नोङो मावनाङा हायार सेकेन्डारि फरायनाय जायफ्रा ग्रेजुएसन फार्स्ट सेमिस्टार सेकेन्ड सेमिस्टार खालामबाय थादो
बे फरायसाफोरखौ आं खिन्थु रिकमेन्ड खालामालै मावनांगौ होननानै मावनाङालै मावनाङा फरायबाय थानाय गथ'फ्रा मावनाङा एनिवे सेमियान गड गेमार नोंथाङा अनलाइन गैया बान्थाखौलाय मोनगोन ना मोना बिलाय आंनिफ्रायलाय एनिवे आङो साननैसोनि उनाव मोनसे गेम गेलेबावगोन बयजोंबो एजुकेशन रिलेटेड गेम जायनो राइट एन्सारखौ होनो हागोन बिनोनो बेबायदिनो मोजां मोनसे बान्था बावहरफिनगोन आङो स' 25 मिनिट फैबाय आरो 95 जन viewers नायगासिनो दङ 95 viewers are watching my video live video so thank you so much to those 94 viewers who are watching my video okay thank you so much okay लाइभ फरायनो कमेन्ट फरायनो गोसोमोन खिन्थु कमेन्ट समेन्ट गैला रावबो गान्जा फाग्लाखौनो गोसोखांबायलै आङो मानो सुपारस्टार खालामलायनांगौ देनाय जियानो जा थांसै नामा 92 एनाउन्स खालामबाय आङो सेमियान गड गेमार आच्छा आरो खनसे माबा खालामनि जुदि वेटिं लिस्टनि थाखाय खासे माबाबोनि खासे उइनार सायख'बोनि वेटिं लिस्टनि थाखाय बाय चान्स जुदि बड' बयस नर्मेल इन्डियान आर्मि जानो गोसो दंमोन दा जानो हागोन दे सोरलैयो महरसा हागोन दे मानो हाया जानो दिनैसो फार्स्ट नायदों आदा ओइ थेंक इउ बेट गार्ल नामाबो देनजारलै नोंनिया गिलु बालु मोनदांसोबा दिनैसो फार्स्ट नायदों आं आदा थेंक इउ सो माच वेलकाम टु एल केरास इउटुब चेनेल आरो खासे आङो उइनार सायख'नि वेटिं लिस्टनि थाखाय खिन्थु नैनि बान्थाखौ नैनो हरनाय जागोन सेमियान गड गेमारनो खिन्थु बियो बाय चान्स आंजों कन्टेक्ट खालामाबा बै वेटिं लिस्टनिखौ आं पिकआप खालामगोन ओंखायनो आरो खनसे सायख'नि आङो सोर मोनो नायनो दा खनसेयाव दा एस आर क्रिएसन गुड इभिनिं बड' बयस नर्मेल हाय आदा लाभ इउ टु दाना जों खासेबाव उइनार सायख'नो दै 102 viewers are watching my live video thank you so much thank you so much to 100 viewers who are watching my live video okay and next I'm gonna select or pick up next another winner for the waiting list if Semian God Gamer doesn't contact with me I'm going to be able to give him the prize and I'll pick up that winner who will be selected in the waiting list okay आं दा पिकआप खालामनोसै नेक्स्ट थुबाय आङो खारदों नै खारदों सोर मोनखो नायनाय बे मोनबाय वेटिं लिस्टनि थाखाय सोर बियो दुफां ब्रह्म मोनदोंमोन खिन्थु बिनि एन्सारा कारेक्ट नङा देयर आर 27 फिंगार्स 27टा फिंगार्स दं होनना बुंदों मासिनाव 27टा फिंगारखौथ' आङो एक्सेप्ट खालामनाय नंला दिनैसो नायदोंना बेट गार्लआ थेंक इउ बेट गार्ल फर वाचिं माय भिडिअ फर द फर्स्ट टाइम कमेन्ट फरायदो आदा प्लिज अके फरायदो बेट गार्ल नामखौ बाय गिनाय मोनदोंलै आङो बा बेट गार्ल होननायखाय अके दुफां ब्रह्मआ सेलेक्ट जादोंमोन वेटिं लिस्टनि थाखाय नाथाय बिनि एन्सारा कारेक्ट नङा ओंखायनो नेक्स्ट सेलेक्ट खालामलायनोसै नै सेलेक्ट खालामलायबाय नेक्स्ट खालामलायबाय सोर सेलेक्ट जाखो नायनाय बे सेलेक्ट जालायबाय बिमला ब्रह्मआ सेलेक्ट जादोंमोन वेटिं लिस्टनि थाखाय नाथाय बिनि एन्सारा देयर आर 20 फिंगार्स इन ह्यूमेन बिं 20टा फिंगार्स दं होनना बुंदों ह्यूमेन बिंनियाव बेबो इनकारेक्ट एन्सार नेक्स्ट वेटिं लिस्टनि थाखाय सेलेक्ट खालामफिनसै नैया थुबाय नेक्स्ट सोर फैलायखो बेयो नायलायनोसै मिनिथाव बोराथावा ओइ मिनिथावा बोराथावा बि सेलेक्ट जादोंमोन खिन्थु बिनिया एन्सारानो अयथासार only one होनना बुंदो बिबो गैला बिबो थांबाय बिबो गैला गेट लस जालांबाय दाना नेक्स्टआव थांलायनोसै जोङो नेक्स्टआव सेलेक्ट जागोन जेला नेक्स्ट खालामलायबाय सोर सेलेक्ट जायो नायलायनोसै बि जालायबाय बे सोर बिरबल मुसाहारिमोन सेलेक्ट जादोंमोन वेटिं लिस्टनि थाखाय नाथाय बिनि एन्साराबो देयर आर 5 फिंगार्सल' होनना बुंदों बेबो केन्सेल जाबाय नेक्स्ट खालामलायनोसै नेक्स्ट नैबे सोर सेलेक्ट जालायबाय वेटिं लिस्टनि थाखाय सुभाष स्वर्गियारिया सेलेक्ट जादोंमोन वेटिं लिस्टनि थाखाय नाथाय बि एन्सारखौ लिराखै फ्रम शिलंसो होनना बुंदों बेबो केन्सेल जालायबाय नेक्स्ट सेलेक्ट जालायबाय बेयो देमलाय नार्जारिया सेलेक्ट जादोंमोन नाथाय बिनि एन्सारा कारेक्ट नङा बिनिया 22 खालायनो आसिया फिंगार्सआ बेबो थांबाय केन्सेल नेक्स्ट उइनार नैबे सोर फैलायखो नेहा मुसाहारि सेलेक्ट जादोंमोन वेटिं लिस्टनि थाखाय नाथाय बिनि एन्साराबो अनलि 5ल' बेबो केन्सेल जाबाय नेक्स्ट सोर बियो सेलेक्ट जालायबाय कुमुद गयारि
थाइगिरखौ मा होनोलै आदा इंलिसाव औ बिनि एन्सारा थाइगिरखौ माबा बुङो इलिफेन्ट एपेल होनना बुङो इंराजियाव नेक्स्ट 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 फैलायबाय नेक्स्ट फैलायबाय मर्निंस जालायबायलै र' कमेन्टखौ सेलेक्ट खालामना लाना फैनि माबाखौ भिडिअआ बेलेग जादों जां बेटारि जोबसिगोनलै दोननांसिगोन लाइभखौ वेटिं लिस्टनि एन्सारखौनो सायख'नायला माथो वेटिं लिस्टनि एन्सार वेटिं लिस्टनि विनार 11 फिंगार दानो दोननाङा र' होदसा हाय आंनि नेमखौ लाब्र एन्डेरा थेंक इउ मिस्टार पिके ड्राइभार उन्दुनोसैलै उन्दुदो हर जाबाय बड' राइडार र' सायख'नोसै आं माख्रै सेकेन्ड लिस्टनि दसे थाबाव सार देसे होमबा वेटिं लिस्टनि विनारखौ सायख'नायला माथो गोबाव जाबायना आधा घन्टा खालाय जाबाय दोननोसै पिके ड्राइभारा मा होनदोंलाय आंथ' मोनफ्रोमबो भिडिअखौनो नायखाया पिके ड्राइभार गोसोआव थाखायो आं नायग्राफोरखौ मोनथाखाजोबनाय जाबाय वेटिं लिस्टनि थाखाय वेटिं लिस्टनि थाखाय विनारखौ सायख'नायला माथो नायलायनोसै हामलायबाय सोर फायलायखो रिना ब्रह्म सेलेक्ट जाबाय वेटिं लिस्टनि थाखायसो दै बाइसेन्स विनारा आंजों कन्टेक्ट खालामाबासो वेटिं लिस्टआ मोनगोन रिना ब्रह्मआ स' वेटिं लिस्टआव सेलेक्ट जाबाय रिना ब्रह्म नोंथाङा लाइभ दोंबा आखाइ थाखां हाय खालाम आंखो देयर आर 10 फिंगार्स इन हिउमेन बिं होनना बुंदों नोंथाङा सेलेक्ट जाबाय स' नोंथांनो जुदि फार्स्ट विनारा आंजों कन्टेक्ट खालामाब्ला बान्थाखौ रिना ब्रह्मआ मोनगोन नैबे भिडिअनि डिसक्रिपसन बक्सआव आंनि इन्स्टाग्रामनि लिंक दङ एकाउन्टनि बेयाव आंजों कन्टेक्ट खालाम बान्थाखौ थाबैनो हरनाय जागोन अके गोबाव जाबाय रिना ब्रह्म स' टेंबाय दोननोसै नेंबायलै सोरबा मायबा बुंदो 9800 viewers are watching my video thank you so much to those 100 viewers who are watching my live video thank you so much for watching my live video okay so दोननोसै मा खालामबावना रायलायनो गोनां गैला आधा घन्टा जाबाय बाराद्राय गोलावबा मा रायलायनो आरो नङा होमबा रायलायखांबाय बहुद रायलायखाबाय नालाय सोरबा मायबा बुंनोबा बुंदो बुंनो गोनांबो थायाना दे दोननोसै बाय Bodo Gamer, good night. I'm going to sleep something. Good night. Bodo Fake, मा खबर बरिया खबरा सैथो ब्र आंखौ गोसोआव थायो नाथाय थाजोबखायो सैथो एकदम गोसोआव थाजोबखायो सै बड' फेक ओमफ्राय सैथो बर' मन्जु मा खालामदो सार भिडिअ लाइभ भिडिअ बानायदो प्रेमजित बसुमतारी जायाखैनो एसआर क्रिएशन कुइसनखौ रिपिट खालामफिन आदा कुइसना हाउ मेनि फिंगार्स आर देयार इन हिउमेन बिं हाउ मेनि फिंगार्स are there in human being man खोरोमदाव 19 fingers गैला दा सोंबाबो दा एन्सार होबाबो जाला सिगांनि भिडिअसोमोन बेटारि गैला लांना बेटारि गैला आंनाबो हाय सार हाय बड' फेक दोननोसै आर्मस्ट्रं हाय जासे बड' आर हेलौ आदा अके खुलुमबाय गसेखौबो हर जाबाय दोननोसै स' कंग्रेचुलेसन होबाय सेमियान मामोन लाखिखाबाय आं जायखिजाया नामखौ सेमियान माबा गेमारमोन रिना ब्रह्म वेटिं लिस्टआव स' गासैखौबो खुलुमबाय बाय बाय सि इउ नेक्स्ट उननि भिडिअ लोगो मोननाय मिजिं दोननाय बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय सि इउ नेक्स्ट गुड नाइट